गोसो थोनायाबो गैखायाब्ला पाबजि गेलेनोबो मोनला होमबा जाला जाला बेवहाय जेबो जाला गैला गैला बेवहाय जेबो गैला I'm going to Bangalore I'm going to Bangalore मानो बेंगालराव थांनो ओंखारखोब्रा नोंलाय दुखुलै बिराद बुरजा दुखु हा दसेनो माथो जाब्रबलायखो नोंहालाय आया दाबो नों पाबजि बेन जानायखौ मिथिया नामा हा पाबजि प्लेयार जानानै बेखौलाय आंबो मिथिगौब्रा गभार्नमेन्टनि रुलजोंलाय सोर हाफेरदोंखाय उपाय गैखाया दालाय माथो खालामनो हाया हाया केदि बारायबाय रयेल पास फैबाय बिमानि गान्दु सिंनिफ्राय फैसा खावनानै सेस दैयाव थांजोब्बाय गासिबो हरफिनोबा हामगौमोनलै हरफिनासैबो ना साला पाबजियाबो एसे बुजिनांगौमोन होफिनजोबबानो जायोमोन फैसाफोरखौ थांजोब्बाय दैयाव आंथ' एभ्रि सिजोनावनो फैसा गारोमोन सेस बरबाद दाथ' खम जासिगोन बे अमा राजाया बेथ' फ्रि फायार प्लेयारसो खम होख्लायसिगोनलै जोंखौ दा मोखां गन्थं खिथिलायनो हायि बायदि आंखौबा दुमफावआव जावखांबायानो लुदु गेलेयाबा गला नोंसोरो होननानै माथो खालामबावनोब्रा लुदुफोरखौनो गेलेनांसिगोन होमबाबो फ्रि फायार गेलेला अमा राजाजों जावजानो आंहा कल अफ डिउटिसो गेलेनोसै बेखौसो इनस्टल खालामबाय आं ओइ लुदुखौनो गेलेगोन आं सिख्लाफोरजों गेले नोंखौ बेबायदि लुदु गेमफोरावसो समायखायो दे होमबालाय आं थांनोसै बाख्नायनासो गालांखो ना लाजि फोनांनासो गालांखोब्रा बे नारजि बुदाङालाय आंखौलाय हमना मोनालाय आं बेनि खोथाफोरखौ माजों माजों थिरगावो हमनानै मोना आं बे मानसि सासेखौ साला पाबजिफोर मानो हरफिनासै आंनि फैसाफोरखौ खमसे खम पाबजि बेन जानायनि दुखुजों फैसाखौ रिटार्न खालामबानो जायोमोन ना मा लस थाङो बिसोरनि मा लस थाङो फैसाखौ हरफिनबा सानदला आंगा फुना दोनबाय जाफैला नामा नोङो जाया आं गाबागाव जाबानो जाबाय गाबाखालिबा ओंखाम खुस्लाब मोनि जानो होनग्राया दिनैलाय माथो जाखो पाबजि बन्द जासिगोननो मा पाबजि बेलाय जायोना लोङो आं गेलेग्रायालाय मबाइलाव बे थब्ला थब्लि लायै खारथिंग्राया ओमफ्राय नंनाय नोंनि थिसुमथासाम गावबाय आइदै आंनाव साबाय आरो जेन गावसिनावसो मोदोमाव गुलि नांदों आरो ना ओमफ्राय दंफां सायाव दं दैयाव थब्लबाय माबाबाय होनबाय थाग्राया बे खर' गरम खालामग्रा गेमानो नङा होमबा ओं बेनो हामथारबायहाय बा आयै फिसालानि दुखु जाफानो नागारै उल्था खुसिसो जादों माबायदि बिमा नोंलाय ओइ नोंनि बेबायदि दुखुखौ आं आसि बिमासो दिन्थियो पाबजिनि थाखायनो खर'आ एम्फौ जाजोब्बाय नोंना मावनांगौ समाव मावनो रोङा दांनांगौ समाव दांनो रोङा नोंखौथ' गेलेनो बादा होआखैना बे गेमावनो हर सान नांबाय थानायखौसो रागा जोङो आं हामथारबाय सोर बन्द' खालामदों गय फाथै होनानै खुलुमैगौ आं मोनबा हामथारबाय आं होमबा नरेन्द्र मदिखौ खुलुमै थां खाथियाव मोननायबाबोथ' गुग्रुबखौनो खुलुमगौमोन आं गोजानाव थानायखायसो खुलुमनो मोनला दा हे इसोर जि खालामबाय मोजाङानो जाबाय दे दालाय माखौथ' बुगाबाय थाखो ओंखाम जानांगौ फैदो माबार जाया आङो ओंखाम गाबागाव जायो थां नायगोन ना आंबो सानबेसे ओंखाम जायालासिनो थायो इस खुसिखौ मा नायनो हाथायानो लोमलायलायला हायौ पाबजि नोंखौ आं माबोरै बावगारनो हागौन दे दुखुनि समावबो नोंनो आंनो लोगोमोन सुखुनि समावबो नोंनो आंजों अरायसम थायोमोन मोजां गाज्रि मानसि लोगो मोनबाय बोरैथो बावगारनां नोंखौ पाबजि मानो इदि खालायखो नों मदि जानो सोब्बा जागोन आंजों दानो ओंखारलां बेनिफ्राय सुनि साला नोंसोरनि थाखायनो जादों मा जादों आब' सोर गोमोथिजों गारजाखो नोंलाय आंनि खाथिनिफ्राय ओंखारलां नों दानो मानोथो गाबबाय थाखो सोरबा हावा गानाखै बे बिमा बिफा थैनाय थां बालथां माखौ गाबबाय थाखो जोंनो माथो दासिमबो थांनानै दं सोर थैनायनि एफा गाबनो ओंखारगोन नोंलाय पाबजि बन्द जासिगोन आरो हामथारदोंलै दासो आंखौ मबाइल दामनो होया मबाइल बिबाथाय आं मबाइल दामनो होया नों दासो बे हौवाफोरजों ज' गेम गेलेलायबाय थानाय गेमा बन्द जाबाय दा औ खावसे दुखु जानो मोनबाय नोंहा बेलेग दुखु जानो नोंहा खोथा मोनासै हामथारदों जायनो बन्द खालामदों बेखौ फुजा होनोसै आङो
नंनायनि नङिनि पाबजि हौवाफोरा गेलेयो जेबो नङा नै हिनजाव जानानैलाय मा गावलायनायनि गेम गेलेबाय थायोमोन बेलाय हो हौवाफोरजों जि गेलेबाय थागोन आयु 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 मा नायनो हौवाफ्राबो खम नङा हिनजावफोर गेलेनाय होनबाथाय बा नायनो बिसोरखौबो बा गोदै जाहरगोन बिसोरबो मोगथाङाव लोगो मोनलायनाय बायदि मोना बे आं नोंसोरनि गेम गेलेनायखौ मिन्थिया सानदों एदावलायनायखौ मिन्थिया माबा खुदुमलायनायबो थालायलायोनो खुदुमलायहरलायोबो आं मिन्थिजोबो गासिखौबो नोंसोर पाबजियाव मा खालामो आं गासिखौबो मिन्थिजोबो मिन्थिबाय हा मोजां जादों बेफोरबायदि गेमफोरखौ बन्द' खालामजोबनांगौ साला माथा नस्थ' गेम हरसे गेम गेलेनानै हौवाफोर बायदि मानसियानो बेनिखायनो हारा गोजा फुंनो रोङाखै बे गेम गेलेनायनि थाखाय हारा गोजा नों मिथिबाय हा मोजां उन्दुनाय गैया मोजां जानाय गैया हौवाफोर बायदि एकदमबारे एफाथ' हौवा जानो लुगैदोंबालाय नांगोलफोरखौनो हालेवै थांलाय नोङो हा गेमफोरखौ गेलेस्लायस्लाय खालि गेम गेमनि थाखायनो गाबगासिनो दं लासिं बिमा थैनायफोरबायदि बिफा थैनायफोरबायदि हा हाला हौवाफोरजों गेलेनो मोननाय नंलाथ' बिनिखायनो दा बेबायदि गाबगासिनो लासिं दोन बेल' गेम नामा आंहा बेलेग गेम गेलेगोन आरो वेलकाम टु लुडु आरो लुडुनि खोथासो बुंबावदों हरफा लुडुआबो जाना गारदों बेखौ लुडु गेलेलाय मा गेलेलाय खालि गेमल'सै हा दिनैफ्राय जेबो गेम गेलेनांला मिथिबाय हाबासो होनसै आं नोंखौ हाबा औ ना गुबै गोदान मोननायनि बारा खोथा बुंखानाङा सोब्बा जागोन आंजों नोंसोरबोथ' नागिन सिरियाल नायो सातनिफाना साथिया नायो आं माबाफोर होनो नामा जेबो होना ना आंखौबो दा बुंखा खोथायाबा नालाय दाउ बिमायाबो हाबावा दा बेयाव मानसि थैनाय थांबाय गाबगासिनो दङ अमायाबो गाबगासिनो दं बेयाव अमा गाबनायखौबा खोनायाखै माबार अमाया आदार होथां आइ आंखौल' अमा आदार होनो होबाय थायो मालाबा बिस मुलि होनानै बुथारगारगोन आं बे अमाखौ समाव अमायासो एसे एनै फैसा होयो आरो अमाखौनो बिदि होनबावदों मोनफांसो नोंमाजों नङाबा माबार हैथां मालाया मानि दुखु बेहा गेमनि दुखु हे गसाय मोजाङानो जाथारबाय गेम बन्द' जाबाय जोबोद दुखुनि बाथ्रा ना आब' बारा गोबाव गैला नोङो दानो होसिगोनसो आङो थांनोबा थां बेनिफ्राय रागा जोंखाना दङ